हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ फिन खनसे बरायनाय बावहरनाय थालायबाय। लोगोफोर, दिनै जोङो बे फुङावनो जैग' होदों आरोना जोंनि ब्रह्म धोरोम सिबियारिफोरनि। जोंहा मोनसे जोंनि गामियावनो मेल खुंनो नागिरदों, सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय खुंनो नागिरदों आरोना लोगोफोर। बेयावनो जोङो ज' जानानै दं आरोना, गुबुन गुबुन जायगानिफ्रायबो मानसिफोर फैदों आरोना लोगोफोर। दिनै फार्स्ट टाइम खुन्थिया गायसनगोन, बिनिनो ससे भिडिअ लादोंमोन आरोना लोगोफोर। बेखौ नोंथांमोना अननानै नायलांबानो जाबाय। बुंस्रां लोगो मोनहैदों? अमसो होननांगौमोन नामा? अमसो होननांगौमोन। अमन खनसे लानांगौमोन बारा दे एसे आं नङाहाय मालाय लालाबायदां। बोथोराबो थान्दा थान्दाथार लोगोफोरलाय। दिनै जोंनि सनापुर गामियाव मा जादों नोंथाङा एसे बुंना होदो। जोंनि सनापुर गामिया गल्डेन जुबलिनि माने मा होनो खुन्थिया गायसनगोन आरोना दिनै जानुवारि 5, 6, 7 थारिखआव सानथाम आरोना सानथाम हाबाफारि लादों। ओमफ्राय बेयावनो दिनै माने खुन्थिया गायसननाय जागोन आरोना। दाब दाब गामिनिफ्राय फैनाय जादों आरो बिराद मानसि फैदों आरो लोगोफोर, बेलेग बेलेग माबानिफ्रायबो गामिनिफ्रायबो। ओमफ्राय जों दा नै दा जेराव गायसनगोन बे जायगायाव फैगासिनो आरोना। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ। लारि लारिथार मानसिफ्रा। आंनाव बेसे बुंदो दे। आं बुंनोनो रोङा। मोसानो गोसो दंना गैया एबार? मोसानोथ' गोसो दंमोन। मालाफोर सोलोंनाय जायो? लिस्ट लानाय जासिगोन आरोना। सोर मोसायो? जों इमान गोजान गोजान मोसानो थाङो, गामियावलाय मानो मोसायाना? गामियावबो मोसानांगौ। मानो मोसाया जानो? मोसानोसै, नोंसोरलाय मोसागोना मोसाया? मोसायोना बयबो? नोंलाय? मोसायो। मोसानांगौ बयबो, मोसाबावजोबनांगौ। लारि लारि बिराद साइज नुदों। मोजां नुदों। नैथि हाबाफारि बायदियै दिनैनि फारिलायनि नैथि हाबाफारि बायदियै दा जोंहा लाइ खुन्थिया गायसननायनि हाबाफारि बेवहाय जों बुखावै लखिमपुर जिल्ला आफादनि मानगोनां आफादगिरिफ्रा जोंनि दिनै ब्रह्म धर्म आफाद सनाथि मायथाइ फोरबो खुंनायाव बानजाय आफाद महरै आफादमोन बायदि बिबानाव थानाय फोरनि बाबामोन आइमोन। दा दिनै नैबेहाय अक्ट'आव खुंनो जोङो थि लाबाय। बेजों लोगोसे गिबि आगु हाबाफारि बायदियै जोंहा दिनै लाइ खुन्था गायसननो गोनां आफाद एसे आवगायबोदो। नै जोंहा बानजाय आफादनि आफादगिरि बाबाया गावसिनि आफादखौ मान बावनाय जादों। लोगोसे आफाखौ लाइ खुन्थिया बेखेवनो थाखाय जोङो बिबान होनाय लोगो लोगो जोंबो माखासे बाबामोन आइमोनहा बेखौ हमफानानै सहाय खालामफानांगौ। बेखौनो आङो खाथियाव थांसैलै आंबो एसे। दसे उनावनो जोंहा मिरुनि आफादगिरि बाबाया लाइ खुन्थियाखौ गायसनसिगोन आरो बे गायसननाय लोगो लोगो जों बयबो मावनानै हाबाखौ थांनांगोन आरो लाइ खुन्थिया गायसननाय
मोजाङै हेफाजाब होफादो बयबो जानांगोन बयबो हेफाजाब होफादो लाइ खुन्थियाखौ गायसननायाव माखासे हमथा लासै लासैनो खुन्थियाखौ थोंगोर खालामनानै मोजाङै मोजां Suju Afandi, suju kira apa ya? Baik, oke. Jangan, naibe like kerja kajian ni apa kali yang terbaik. Oblabe, ya, dosis from. Jangan, like kerja kajian ni jangan berkesan. लोगोफोर जोङो दा फैफिनबाय आरोना जोंनि सनाथि मायथाइफोरखौ फालिनाय खुन्थियाखौ जोङो गायसननानै फैबाय आरोना बयबो ज' ज'यैनो बिराद मानसियानो जों दा मन्दिराव जानाय लोंनाय खालामदों नालाय बेयावनो थांनोसै आरोना दिनै सासे बेस्थ' जाथारदों भिडिअ नायनोनो जों दा साहा लोंनायाव थांनोसै आरोना दसे खामानिफोर मावलाबायनोसै